বান্দর মিয়া যাব সুন্দর মিয়া আহিব এইটো কৈয়ে থাকে বান্দর মিয়া যাব সুন্দর মিয়া আহিব আমাৰ দলত কিছুদিনৰ পিছত মই আৰু স্পষ্টকৈ আপোনালোকক ভালদৰে জনাব পাৰিম चन्दन ब्रह्म प्रमेला रानी जोंनि खोनानो मोननाय मथे हाग्रामा महिलारि सारा एमपि नब सरनिया बिथांनो ट्राइबेल सार्टिफिकेट हरनाय दायनिगिरिया चन्दन आरो प्रमेला बिनि थाखायनो चन्दन ब्रह्मखौ बारे बारे मिडियानि सोंनायाव चन्दन ब्रह्मखौ सिनाया चन्दन ब्रह्मखौ बिपिएफ पार्टिनिफ्राय आउट आरो लोगोसे प्रमेला मेमनो हाग्रामा महिलारि सारा मानो थाखाय टिकेट होआसै बिनि माखासे खोथाफोरखौ खोनानो मोननाय मथे बेफोर दायखौ लानानै हाग्रामा महिलारि सारा प्रमेला रानीनो आरो चन्दननो माखासे साननानै गाबोन आं स्पष्ट खोनानो मोननाय बाथ्राखौ आं फोरमायगोन चन्दन ब्रह्म एमपि नब सरनियानो टिकेट होनाय ट्राइबेल सार्टिफिकेट होनायनि दायनिगिरिया चन्दन ब्रह्म होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बिनि थाखायनो चन्दन ब्रह्मखौ बारे बारे हाग्रामा महिलारि सारा सिनाया बिपिएफ पार्टिनिफ्राय चन्दन ब्रह्म आउट होननानै खोनानो मोनो आशा राखिছোঁ যেহেতু বিপিএফ দলে অনাবৰসকলৰ কাৰণেও আমি একেলগে থাকি পেলাই আমি কাম কৰিছোঁ সেই গতিকে প্ৰমোদ বৰুৱা जातिनि जौगानाय थांनाय थैनायनि बाथ्रा जि बड'लेण्डनि इस्यु एबा बिनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इस्युफोर दङ हाबाफारि एबा आयदाफोर दङ बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमोद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमोद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टार्गेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन गतिके दिनैनि दिनाव प्रमोद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमोद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन মানে বেলেগ এটা ষড়যন্ত্ৰ ডেভেলপ হৈ আছে সেই ষড়যন্ত্ৰত পৰি অনাবৰৰ লোকসকলে কি হিৰাচৰণীয়া ডাঙৰীয়া তেখেতক মানে সমৰ্থন দি পেলাই বিপুল ভোটত তেখেতক জয়যুক্ত কৰাইছিল অনাবৰ জনগোষ্ঠীৰ লোকসকলে তেওঁলোকে আগৰ যিটো পদক্ষেপ লৈছিল সেইটো ভুল বুলি তেওঁলোকে নিৰ্ধাৰণা কৰিছে আৰু এইবাৰ তেওঁলোকৰ ভোটটো বেলেগ ধৰণৰ হ'ব গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ যেহেতু বিপিএফ দলে অনাবৰসকলৰ কাৰণেও আমি একেলগে থাকি পেলাই আমি কাম কৰিছোঁ সেই গতিকে অল্টাৰনেটিভ একো তেওঁলোকে যদি ভাবি লয় তেতিয়াহ'লে বিপিএফ দলৰ প্ৰাৰ্থীকহে তেওঁলোকে ভোট 8 শিডিউল जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शिडिउलाव बियो थिसनजादों बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो रायलायथावानो नङा आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमोद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिषय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों
ओइथ शिड्युल जों मोनबोखादों दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा 9 शिड्युल 8 शिड्युल दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शिड्युल जाबाय होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों 8 शिड्युल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एस'सिएट लेंगुवेज जानो हाया बे स्टेटनि बेयो फुल लेंगुवेजसो जानो हायो आरो 1985 आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो